गसाइगाव महकुमानि जारागुरि बान्दोन बिकास केन्द्रनि गेजेरजों बायदि सोलोंथाइ लानानै गावबागाव आखाइजोंनो बायदि रोखोमनि आसार आरो जिगाबनो मैखुन बानायनानै थांना थानायनि राहा लामा नागिरदों माखासे आइजोफोरा। आथिखालाव हौवाफोरजों समान समान आइजोफोरखौबो न'खर दैदेननो एबा न'खर सामलायनो थाखाय रां आरजिनो मुखुब नांथाबनायखौ नुनो मोनदोंसै। बेबायदिनो न'खरनि जेबो खामानि गैयि समाव ओरैनो समखौ हगारहरालासै प्रधान मन्त्रि बन्दन यजना बिथांखिनि गेजेरजों गायसनजानाय जारागुरि बन्दन बिकास केन्द्रनि सिङाव थानाय गासै मोन 30 हानजा आरो सा 300 सोद्रोमाफोर थानाय मोनसे केन्द्रनि गेजेरजों रांखान्थियाव गावखौनो गाव जौगाहोनो थाखाय बन्दन बिकास केन्द्रनि गेजेरजों बायदि बायदि सोलोंथाइ लानानै खौसे लोगो नांनानै गावबागाव आखाइजोंनो बायदि रोखोमनि आसार आरो जिगाबनो मैखुन बानायनानै थांना थानायनि राहा लामा नागिरदों माखासे गसाइगाव ओनसोलनि आइजोफोरा। बे केन्द्रनि गेजेरजों बानायनाय बायदि रोखोमनि आसार आरो जिगाबनि मैखुनफोरखौ दासिमाव गेदेर हाथाइफोराव फाननाय जायाखैब्लाबो गामि ओनसोलनि बाजारफोरावनो दिहुनजानाय बेसादफोरा थोस्लाबलाया होननानै आइजोफोरा मिथिहोबावदों। बेबायदिनो न'आवनो ओरैनो समखौ हगारहरालासै खौसे हाबा मावनानै दिहुनजानाय बेसादफोरखौ बारासिन दिहुननो हायोब्ला आरो मोजां हाथाइफोराव फाननायनि राहाखौ खालामोब्ला थारैनो आइजोफोराबो रांखान्थियारि बिथिङाव जौगानो हागोन आरो उननि समाव बे केन्द्रनि गेजेरजों गासैबो दिहुनजानाय बेसादफोरखौ बारायलांनो नाजागोन होननानै फोरमायबावदों जारागुरि बन्दन बिकास केन्द्रनि चेयारमेन बिथां निरुति मुसाहारि आरो गाहाय नेहाथारि किरण बसुमतारिया। लोगोसे सरकारनिफ्राय माखासे राङारि अनसुंथाइखौ मोनदोंमोनब्लाबो माखासे आसार बानायग्रा मेसिन आरो जिगाबनो मैखुन बानायनायाव जिगाब हाग्रा बायदि मेसिनखौ सरकारा हरोब्ला बेसादफोरखौ खम समनि गेजेरावनो बांसिन दिहुननो हागोन होननानैबो बिथांमोनहा फोरमायबावदों। बे मासरुम बानायनायाव जिगाब हानायाव जों आखाइजोंसो हानानै बानायगासिनो आरोखि। जोंहा दासिमबो मेसिन जेबो मोनाखै। मेसिन मोनोब्ला जोङो बांसिनै बानायनो हाबावगोन आरोखि, बेफोरखौ सरकारनिफ्राय मोनोबा प्रडाक्टखौ बांसिन दिहुनलांगोन आरोखि मेसिनखौ मोनोबा। मुलाम्फा मोननो हागोन बिदिनो मावफैयोबा जायनो मावफैयो बिदिनो हाजिरा मोननायनि सुबिदा दं नालाय, आरो हाजिराबो मोनगोन माने बेखौनो फाननानै जों इनकामखौ खालामनानै बेजोंनो जों माबाबो होगोन आरोखि मेम्बारफोरनो थाखाय। जाय मावफैदों बिसोरल' मोननाय जागोन आरोखि। बिदिनो माबायाव बुंखालांनाय सारमोनहाबो सिगाङाव बुंखालांदों जाय मावफैगोन बिसोर हाजिरा मोनगोन, जाय मावनो गोसो गैया बिसोर बे केन्द्रआव मावफैनो गोसो गैयिफ्रा मोननाय नङा, बेबायदि खोथाखौ माबाखानाय आरोखि। ओंखायनो जायनो मावफैगोन बिसोरनो सुबिदाखौ मोनगोन आरोखि। जोंनाथ' गासिबो अर्गेनिक गोजा बानायनाया, जों केमिकेलजों बानायाखै। मैखुनाबो अर्गेनिक, जोङो केमिकेल होनानै बानायाखै। आसारफ्राबो जोङो केमिकेल होनानै बानायाखै, गासिबो अर्गेनिक गोजा जोंना। जलफाय आसार, बैग्रि आसार गासिखौ मोनजोबनाय जायो। गामियाव जि बुस्थु लकेल माल मोनो बेखौनो जों बानायो आरोखि। हाइजें गोराननि माबा बानायो आरोखि। बाजाराव डिमान्ड दङ, मुलाम्फा दङ। आंनि मुङा निरुति मुसाहारि, जारागुरि बन्दन बिकास केन्द्र। बे केन्द्रनि माने चेयारपार्सन आरोखि। बे केन्द्रआव गासै 30टा ग्रुप लोगो नांनानै बानायदों आरोखि, आरो मेम्बारफ्रा 300 जन दं। बे ग्रुपनि गेजेरजों जोङो अनेक ट्रेनिं सोलोंबोबाय। मासरुमनि आसार बानायनाय, बिदिनो माबा मस्ला बानायनाय, माने माइरंबो आथाजोंनो माइरंबो बानायनाय, ओमफ्राय पापर बानायनाय, अनेक दं आरोखि। मेगि टिगि बानायदों, ओमफ्राय भुजिया गासिखौबो बानायजोबदों आरोखि। जेखौ माबायाव लकेलाव जों फिथाइ मोनदों बिसोरनिफ्राय बेखौनो जुसबो बानायनानै माबादों जोङो। जुस बाजारावबो फाननाय जादों। माबायदि हायो? माने जों ट्रेनिङाव सोलोंनानैसो फानदों नालाय, दासान्दि जोंहा स्टार्टिं खालामथ'वाखै। ट्रेनिंनिखौनो जोङो फाननानै एसे मोनदोंबो आरोखि। जों सरकारनिफ्राय फैसा मोनबाय जोङो 1,60,000। ओमफ्राय बिदि ट्रेनिंनि थाखाय हरदों जोंनो 30,000। मास मोनसे ट्रेनिं लानायाव 30,000 हरदों आरोखि जोंनो। बेनो आरोखि।
माने जों मावलांबाय थायोबालाय सुबिदाखौ मोनगोन जों माने माखासे खामानि गैयिफोरनि थाखाय माने बेखौ बेयावनो मावनानै जानो थाखाय सुबिदा जालाङो गावबा गाव न'आव थानानैनो जों बाजारावथ' डिमान्ड माने जाखिनि ट्रेनिंआव सोलोंनानै बानायदोंना बेफोर ओंखारनानै जोङो थोआसो जोंनो फाननाया डिमान्डआ बिराद दं आरोखि ओमफ्राय दा नै बिदिनो डिमान्डआ फैगासिनो आरोखि बानायनो थिनदों हाबाफ्राव अर्डार हरदों बानायदो होननानै बेबायदि अर्डार मोनदों आरोखि दा ओंखायनो जों दा बानायनो आखायाव लादों आरोखि केर'नि बसुमतारी आं जारागुरि बन्धन केन्द्रनि सेक्रेटारि जोङो बे केन्द्रनि गेजेरजों जोङो अनेक किसु जों सोलोंनो मोनबाय माने गुवाहाटीनिफ्राय जोंनि मास्टारफोर जोङो ट्रेनारफोर थिनहरदों आरो अनेक जों सोलोंनो मोनबाय जों आसार सोलोंनो मोनबाय आरो बिदिनो मेगि आरो बिदिनो बेदरनि आसार मस्ला जिरा बेफोरखौ आरो बे तेजपातिखौ जोङो मिक्स खालामनानै जोङो माने गुरा खालामनानै जोङो बिदिनो गामि गामि जों सेल खालामो बेजों लोगोसे मैखुन सोलोंगासिनो दं माने दा जोङो बानायगासिनो दङ दा जोङो अनेक जोङो गामियाव बेखार मानसिफोरा जोङो ओरैनो थायो सोरहाबा न'फ्राव खामानि गैया बेहाय फैनानै अनेक जों खामानिफोरखौ सोलोंलायफैयो दङ बे केन्द्रआवहाय 300टा ग्रुप 300टा मेम्बारफोर दङ जोङो बेहाय जोङो दाथ' बाजाराव जों दाबो सेल खालामथ'वाखै मानो होनबा जों दा लकेलावनो जोंहा थोलायलाया बिदिनो जों आसार बानायो बिदिनो न'आव फैनानै लांफैयो सोरबा दा जों दा प्लानिं खालामगासिनो दं जों बायरावबो बेखौ फानसिगोन होननानै जों नाजागासिनो दङ